2025 मायथाइयाव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमा बानजाय आफादनि मावखुलि गायसननायखौ बेखेवबाय। गुबुन गुबुन बोसोराव बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाखौ खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुमाखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों। 2025 मायथाइनि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुमाया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसियाव खुंजागोन आरो बे बोसोरारि जथुमाखौ खुंनो डिमाकुसि ओनसोल आरो गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरा साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो लानाय बानजाय आफादनि मावखुलिखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बे मावखुलिखौ बेखेवनानै होयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। मावखुलि बेखेवनायनि सिगां बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिया। लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिनि गिबि दैदेननायाव दिनैनि मावखुलि बेखेवनाया जानानै थाङो आरो मावखुलि बेखेवनाय मेलखौ सामलायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो बिटिआरनि इएम एबा मावफुं आफादगिरि दावबायसा बर' बिथांमोनहा। मावखुलि बेखेवनायजों खुंनो लानाय बोसोरारि जथुमानि सायाव खुंनो गोनां हाबाफारिनि सायाव सावरायलायनायखौ नुनो मोननाय जायो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुरत नार्जारि लोगोसे गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोनहा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। दिनैहाय जिहेतु खाथियाव जोङो मावखुलि लायोबा सोबखौनो हास्लाबा जे जोङो बाजेट खालामनो ना खामानि मावनो ना बायदिसिना मानसिफोरजों जगाजग खालामनो बायदिसिना खामानिया थाबथायो। ओंखायनो दानिफ्रायनो जाहाथे गासैबो प्लेनिंफोरखौ खालामनानै खामानि मावलांनो हायो आरो साफ्रोमबो दायित्व थानाय बिबानगिरि बिथांमोना गावबा गाव खामानियाव दानिफ्रायनो मावलांनो हायो। बिनि थाखाय दिनैनिफ्राय बेवहाय अफिसखौ लाजेननाय जाबाय। दिनै मोजां तिथि कबिगुरु माने रबीन्द्रनाथ ठाकुरनि दिनै जोनोम सान, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिनैहाय रुंसारि सान आरो दामोदर तिथि माने दामोदर देबनिबो दिनै तिथि। आं सानो जे बे ओंथि गोनां दिनाव लानाय बे मावखुलिनि दारै जोङो डिमाकुसियाव जानो गोनां जि बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मा बेखौ खुब गाजा गोमजायै खुंनानै हरनो हागोन। गतिके दिनैनो एसे सावरायनानै लानानै दिनैनिफ्रायनो हाबाया जुरिसिगोन कनफारेन्सनि। बाजेटखौ बेसेबांसो लानाय ना बेखौ दा बाजेट कमिटि बानायनानै होगोन। गतिके दिनै सावरायगोन, बिनि उनाव बिसोरो ड्राफ्ट बानायनानै मा माने बेलायाव माबायदि नांगौ जायो बेखौ नायनानैसो बाजेटखौ उनावहाय फाइनाल खालामनाय जाबाय। दासान्दि माने बानजाय आफाद दादों बे समावनो रायजो राजाफोरनि जे लैहोर फैनाय बयबो मदद होफैनाय बेयावनोथ' आफादखौ जाखाबाय नामा नंलायलांदों। ओरैबादि बयनिबो मदद गोसो गोरबोजों। आरो बे अदालगुरिहा मोनसे जारिमिनारि मोनसे माबा दं। गोदोबो बेवहाय साहित्य सभाखौ दादोंब्लाबो बे अदालगुरियावसो गिबि सम्मेलना साक्सेस जादों। बियाराब खालामदों। आं बे खोथाखौ दहायबो बुंदों। ओंखायनो अदालगुरिनि बे थुलुंगानाया मावनाया बिथांमोननि गोसो गोरबोआ बिराद गोजोनथाव। आरो बे बर' हारिनि बे जेखौ जों एथनिक स्टाडि होनना बुङो, जारिमिनखौ जे सावरायदों बाहेरानि फैफैनाय साहेबफ्रा, बे अदालगुरिनिफ्राय आरम्भ जादों। बर'खौ मिथिनाया अदालगुरिनिफ्रायसो फुरा फट' लानानै बर' हारिनि महर मोखाङा माबादि बे जारिमिन बिजाबाव बिनिफ्रायसो प्रथम आरम्भ जादों। ओंखायनो बे अदालगुरिया बुंनो थाङोब्ला जोंनि थुलुंगानि फुंखा। दाबो बेनो जागोन, मोजाङै साक्सेस जालांगोन। गोदान मोनसे जोंनाव मेसेज मोनगोन बयबो आसा खालामदों। बेनो आरो रायजो राजाया मा खावलायगोन जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिफोराव गुबुन हारियाबो बेवहाय जेनेबा आगोलावबो बिनो जादों। बे जायगानि जायनाखि बर' नङा माने हिरालाल माबा होननाया पाटगिरि
बिथाङानो एकदम दैदेननानै बिथाङानो रांखावरि होनानै सहाय खालामनानै बै जथुमनाखौ बिथाङानो देरहासार खालामदों। दिनैबो आं नुनो मोनबाय बयबो गाजा गोमजायै रंजा बाजायै बयबो लोगो लाफैदों। ओंखायनो आसा खालामनो हायो बयबो ज' ज' लोगो जोंनि थुनलाइ सिबिनायखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन बेखौनो आं मिजिंथिदों आरो। थारैनो जोबोद बाख्नायथाव आरो थुलुंगाखांथाव जे थांनाय मार्च दाननि 24 अक्ट'आव बानजाय आफादखौ दानाय जादों आरो दिनैहाय डिमाकुसिनि नैबे लांगोनायाव माने डिमाकुसिनि बिखा गेजेराव मावख'खौ बेखेवनाय जाबाय आरो लोगोसे दिनै बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि गोथार खैफोरखौ बिलिरदों। बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सार आरो लोगोसे जोंहा बे मावख'खौ बेखेवगिरि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङा बानजाय आफादनि बाफागिरि बिथांनिसिम साबायखर बावहरदों रोजा रोजा। आरो बेजों लोगोसे साबायखर बावनो लुबैदों नैबे डिमाकुसि ओनसोलनि गेदेमा रायजो राजा गासैबो हारिनि बेवहाय बाहागो लादों। माने ओरैबायदि बिथांमोननि जि बाहागो लानाय जोंखौ गोबां थुलुंगा होदों आरो दिनैनि बे मेलजोंनो जोंनि हाबाफारियाव मा मा थागोन मा मा थाया बेनि सोमोन्दै मिथिहोदों आरो बेखौ नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों मिथिहोनो मोननानै साबसिन मोनदों। मिजिंथिदों जे डिमाकुसिनि रायजो राजा लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे माहारि आफादफोरनि बेवहाय जोङो बयबो मदद खालामगोन जोंखौ थुलुंगा होगोन आरो जोंनि हाबाफारिखौबो जों बोरै हायो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो थाखाय जों नाजागोन। जोङो सिन्था खालामबाय थादों जाय जथुम्मायानोखि ओरैनो तामुलपुर जथुम्मायाव हादरनि गाहाय जोंहा हादरगिरिया फैदों बेबाराव मा खालामनो हायो नायनि बेखौ जोङो जयैनो सावरायगोन। आरो बानजाय आफादाव जों नुनो मोन्दों जोंहा गोख्रों माखासे बिबानगिरि बिथांमोन दङ जेरै जोंहा मावफुं आफादगिरि दावबायसा बर' बिथां दङ, जोंहा बानजाय आफादनि गाहाय लिरथुमगिरि जोंहा जौस्रां बर' बिथांमोन दङ। बिथांमोन थानायाव जों बारा सिन्था खालामाखै बर' थुनलाइ आफादनि जायफोर हाबाफारि लाजागोन हाबाफारि जोङो उन जोलैनो मा होलांनो हायो बिनि थाखाय जों सिन्था खालामगोन। जोंनि गेजेराव गोबां बाहेरायाव मावहैनायफोर दङ, साइन्टिस्टफोर दङ, जोंनि प्रफेसारफोर दङ, जोंनि इक'नमिस्टफोर दङ, जोंनि समाजखान्थिगिरिफोर दङ बिथांमोनखौ जों लाबोनो थाखाय नाजागोन आरो बिथांमोननि गेजेरजों जों मा हायो माबा मोनसे समाजनो होनो हायो नामा उन जोलैनो माबा मोनसे होनो हायो नामा बिनि थाखाय जों नाजागोन। जिखुनु बाथ्रा बेल' जे 64थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा डिमाकुसियाव जानो थांदों बियो जारिमिनारि जाथों, साबसिन जाथों, हामसिन जाथों नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोदों आरो खावलायदों बयबो फैनांगौ बाहागो लानांगौ। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्राबास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार, एक्सेल 6 नेका, बेलेन', स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वागनार, एल्ट' केटेन, सेलेरिय', इग्निक, एल्ट' केटेन, एक्सेल-आइ, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।